हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हान्जानि बाखनायथाव हाबा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा सिंनि बारापेटा गामिनि मेगननि बेरामाव गोग्लैनानै थानाय संगिता दास मुंनि सासे फरायसुलिनि नख'राव लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्तम बसुमतारिया हान्जानि माखासे मावथि सोद्रोमाफोरखौ लोगोआव लाफानानै रबिबारखालि खौरां लायो। थांनाय गोबाव साननिफ्राय मेगननि बेरामाव गोग्लैनानै थानाय भुमिधर दासनि फिसाजो संगिता दासखौ फाहामथाय होबोदोंमोनब्लाबो राङारि आंखालनि थाखाय साबसिन फाहामथाय होनो बावैसो सान सिगां समाज बिजोंनि गेजेरजों रायजो राजानिफ्राय नखरनि सुबुङा राङारि मदद बिदोंमोन। बे खौरांखौ मिथिना मोननायनि उनाव बिपिएफ हान्जानि गाहाय हाग्रामा महिलारिया संगिता दासनि मेगननि फाहामथायनि थाखाय राङारि अनसुंथाइ हरनाय बाथ्राखौ मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्तम बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। आरो फैबाय थानाय समाव संगिता दासनि मेगननि बेरामखौ फाहामथायनि थाखाय नांगौ बायदि हेफाजाब होगोन होनना फोरमायबावो। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ संगिता दासनि नख'राव थिनहरदों। संगिता दासआ बाक्सा जिल्लानि सिङाव रायजो जानाय सासे 20 बोसोरनि फरायसा गथ'। संगिता दासआ बिथाङा फरायफुबाय थानाय समावनो बिथांनि मेगननि पावारा खमायलांदों, जायनि जाहोनाव फरायनाया गोबां बिथांना डिस्टार्ब जादों। संगिता दासआ गोरिब नखरनि सासे फरायसा। हाग्रामा महिलारि सारा बेखौनो लुबैयो, सासे फरायसानि जिउआव मेगननि पावारा जुदि खमायलाङोब्ला फैबाय थानाय उननि जिउआव संसार जानायाव बिराद गोब्राब जागोन। ओंखायनो बिनि मेगननि पावारखौ फैजाफिननायखौ लुबैदों। दिनै जोङो बिपिएफ दोलोनि मोनसे हान्जाया फैनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा रां अनसुंथाइ बिथांनो हरदों। बे रां अनसुंथाइखौ जोङो होफैदों आरो बिथांमोनखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खावलायदों जे बिथांमोनहा सिकित्सा लानायनि गेजेरजों बे संगिता दासनि मेगनखौ पावाराव लाबोफिननानै फरायनाय जिउखौ मोजां जाजाफिननायखौ लुबैदों। ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा जा हायो संगिता दासनि उननि जे सिकित्सा बेखौबो मदद होनायनि खोथाखौ बिथाङा बुंदों। संगिता दासनि नख'रा जोबोद निखावरि, बिफाया थालिर बेफारिसो। गोबां बिथाङा आर्थिक बारे बिथांमोनहा बिराद लोरबां। ओंखायनो साननैसो सिगां जे ससियेल मिडियायाव मोनसे खौरां प्रसार खालामदोंमोन, बेखौ नुनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फाथायहरदों। जों बिपिएफ दोलोनिफ्राय इसोरनाव बेखौनो आर'ज खालामो, संगिता दासनि मेगननि पावारा फैफिनथों आरो मोजां सासे फरायसा जानो हाथों, गावनि उनाव रायजो जानाय जिउआव मोजां जानो हाथों, नखर बिमा बिफा बाहाय बाहागिखौ नायनो हाथों आरो सासे राफोद फरायसा हिसाबै गिदिंफैनायखौ जों लुबैयो। आरो फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोनिफ्राय जा हायो बेखौ सहाय खालामनो थाखाय जों बिपिएफ दोलोनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार आरो जों बिपिएफ दोलोआ बिथांमोनजों जों दिनै सावरायफैदों। नख'रा गावसोरा सिकित्सा खालामबाय थाखादोंनो, गावसोर अबाव थाङो, गावसोरनि अबाव लुबैयो, गावसोर डक्टरजों जगाजग खालामबाय थादों होनदों बिथांमोनहा। दा ओंखायनो बिथांमोनहा गावनि नख'राव परियाल नायनानै हय नेपालाव लांनाय नङाबा गुवाहाटियाव लांनायनि खोथाखौ बिथांमोनहा बुंदों। दा ओंखायनो जोङो बेखौल' लुबैयो बिपिएफ दोलोनिफ्राय, संगिता दासआ सासे 20 बोसोरनि फरायसा। बिथाङा फरायनाय समाव मेगन गैयाबा, पावार गैयाबा फरायनाया जोबोद गोब्राब। ओंखायनो मोजां राफोद फरायसा जाफिननायखौ जों लुबैदों आरो बे संगिता दासनि मेगना पावारा फैफिननानै सासे मोजां फरायसा जाफिननायखौ जों लुबैयो। बेबादिनो खैफोदनि समाव बिपिएफ हान्जानि बेफोरबायदि अनसुंथाइ होनायखौ बेरामि संगिता दासआ गोजोननायजों खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। নমস্কাৰ, আমি এটা নিউজ দিছিলোঁ আৰু সেই নিউজটো চাই বহুত মানুহে খা খবৰ লৈছিলে আৰু সেয়েহে আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে আমাৰ ঘৰত এটা দল পঠিয়াই দিছে আৰু মোক আৰ্থিকভাৱে সহায় কৰিছে। সেয়েহে মোৰ ফালৰ পৰা হাগ্ৰামা ছাৰক বহুত ধন্যবাদ আৰু আগন্তুক দিনত মোৰ চিকিৎসাত সহায় কৰিব বুলি মই আশা ৰাখিলোঁ। আজি আমি সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ নিৰ্দেশত আমি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত যে সংগীতা দাস তেখেতে ছাত্ৰ এজনী, তেওঁৱে কেইদিনমান আগত ছ'চিয়েল মিডিয়াত আমি পাইছিলোঁ যে তেখেতৰ চকু পাৱাৰ কমি গ'ল। তাৰ কাৰণে তেওঁৰ পঢ়া শুনা বহুত তেওঁৰ প্ৰব্লেম আহি গৈছে। তো আজি আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে আমাক পঠাই দিছে বিপিএফ দল কেইজনমান। তো আজি আমি সংগীতা দাস তেখেতৰ ঘৰত আমি আহিছোঁ। আহি তেখেতসকলৰ লগত আমি কথা পাতিলোঁ। খুব দুখৰ বিষয় যে সংগীতা দাস জাষ্ট 20 বছৰ হৈছিলে, তেওঁ ছাত্ৰ। তো 20 বছৰ বয়সত তেওঁৰ চকু পাৱাৰ কমি গ'ল
আৰু তেওঁৰো ঘৰত আৰ্থিক অৱস্থা ভাল নহয় তেওঁৰ দেউতাটো জাষ্ট কল বেপাৰী কৰে তো হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ আৰু আমি BPF দল হৈ আমি ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰোঁ যে সংগীতা দাসত বহুত ভৱিষ্যত আছে তেওঁৰ মা দেউতাক চাব লাগে তেওঁ একজন ছাত্ৰ ভৱিষ্যত আছে আৰু মাত্ৰ 20 বছৰ হৈছে বহুত বছৰ আৰু দুনিয়াক চাব লাগে বহুত সংসাৰ খাব লাগে আমি BPF দল হৈ ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰোঁ যে তেওঁৰ চকু পাৱাৰ যি কমি গৈছে এইটো পুনৰ আহিব লাগে আৰু সংগীতা দাস একজন সুস্থ হৈ তেওঁ আৰু নিজৰ জীৱনত কাম কৰিব লাগে তো হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে আমাক পঠাইছে আজি কিছু এটা এমাউণ্ট হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে দিছে তো আমি দিলোঁ তেওঁলোকক আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে কৈছে আগন্তুক দিনত তেওঁৰ চকুৰ পাৱাৰটো আৰু ঘূৰি আহক আৰু ভাল এজন ছাত্ৰ হৈ কিনি পঢ়া শুনা আৰু ভালকৈ কৰিব পাৰক এইটোৱে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে বিচাৰিছে তেওঁলোকে হস্পিটেলত লৈ যায় কিনি যি পাৰে তেওঁলোকৰ চকুৰ পাৱাৰটো যাতে পুনৰ আহিবৰ কাৰণে তেওঁলোকে ডক্টৰৰ লগত কানেকশ্যন কৰি কিনি নেপালত লৈ যায় না গুৱাহাটীত যি কৰে তো হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে যিমানটো পাৰে সংগীতা দাসক সহায় কৰিম বুলি কৈছে তো আমি BPF দল এটা টিম আমি আহিছোঁ আমি এইটোৱে বিচাৰোঁ পুনৰ সংগীতা দাসৰ চকু পাৱাৰটো আহক আৰু ভাল এজন মানুহ হিচাপে জীয়াই থাকক নিজৰ জীৱন যাপন কৰিব পাৰক এইটোৱে আমি BPF দল হৈ আমি বিচাৰোঁ থেংক ইউ